हामबाय दिनै जों बेटी बाचाओ बेटी पढ़ाओ न तुई कैसा अवेयरनेस कैम्प खालाय दङ बे अवेयरनेस कैम्प नि तुई न तुई कैसा जों रैली खालायखा रैली चिनि कांचन महारानी कांचन प्रभा देवी कम्युनिटी हॉल नि सिमे जों पदवीर बाजार रैली खालायखा इंगे अ रैली नरनबो दङ गोबां बरक पार्टिसिपेट खालायखा इंगे जों अ रैली नि बिसिं तुई चिनि इलाकानि बरक न पारानि बरक न अबन सानामो सुगु ब्रैबो सारक न तुई जों जे अबहेलार खाय तमानि अब खायथाय ख्रै बे ब्रैबो सारक नि हामख्रायनि बाङै जों जे चुकसाक बरन साखथारन नांगौ इंके समान अधिकार होइनो बरन बरम खायनो नांगौ पुसन खायनो नांगौ बरक नबो इंके जों चिन समाज जे ब्रै रक न तुई जे अन्नाय अत्याचारङै तमानि अ रैली न तुई जों अबन मेसेज सनामो सुगु समान अधिकार जतनि बाङै उथों इंके ब्रै रक न तेबु गाहामखे ब्रै रक तेबु गाहामखे तिसानानि उथों जतनि बेलेग